सनामोन जोंहा माने जायफोर नोंथांमोना बावगारहायै गोसोखौ नेनानै दङमोन थुनथुलियाबो फैबाय जाय बावगारहायै गोसोआबो जोंना फैबाय गोबाव समबो जाबायमोन नालाय दिनै मोनसे होबाय नोंथांमोना नायनो हासिगोन ओमफ्राय जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन जायफोर मोजां मोनो आंबो दं दे आंबो दं थुनथुलियाबो नायनो हागोन जोंहा मेहेरबो दङ गथ' आरो ने सनु आथुना लोगोफोर नायनानै माने मोजां मोनदोंबाबो मोनाखैबाबो लाइक कमेन्ट्स खालामना फै दे होमबा लोगोफोर दिनैनि एपिसडखौबो नायलांदो दे बिदिब्ला भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय बावगारहायै गोसोखौ जायफोर नायाखैबा नायनो हागोन दे लोगोफोर भिडिअआव लोगो मोनसिगोन जिउआव मालाबाबो बेबायदि दुखु मोनफेराखैमोनलै आङो जेसेबां दिनै दा मोनगासिनो आङो ओरैबायदि जानलायाव गोलैबाय आं दिनै जे आंनो मोनथिला साना नंबाबो सानफ्राङो फिसा नङा जोबोद गिदिर बिराद गिदिर दाय जाबाय खोमाले आंखौनो आं रागा जोंनो ओंखारबाय आङो जे आंनो मानो थाङामोनलै थांनाङामोनलै बेबायदि खोथाखौ आं सोरनो बुंगोन दे गोसो सिंजोंनो सिं जोबोद बोरैबा मोनगासिनो आङो जाबा बेबायदिखि जायोलै ओरैबायदि बुंथाव जायो खिन्थाथाव जायो थोद आं गोसो सिङावबो बे बाथ्राखौ दोनखुमाबाय थानो हानाय नङालै सानसेबाबो मोनथिखागोन नाथाय मोनथिबा मा जागोन मा खालामबावनो जाखो आङो एकदम सान्थि मोनथारासै आं नै गथ'आ बेयावसो दङ आरो बिमाया ओंखाम जानो लिंहरबाय बेयावबो फैया न'आव सिंनिफ्रायनो फैया दासो बेयाव जिरायनानै थालायबाय नै आबासान आइ साथाफोराबो नै आबासान हो दासो अखाया थाद'बाय र' दाबा मा बुंगोनलै आं माबाफोर बुंफ्लांबायबानोथ' आबासान मानो मोनायाव बेहाय जिरायबाय थानांगौ जाखो नों हारसिं आरो बेबो अखा हानायाव ओरैनोलै आयै न' सिङाव थानो बाना फैदां बिदिबालाय दहाय ओंखाम जानो लिंहरनायावबो मानो फैयासै ओंखामखौ उखैथ'वाखैमोनलै आं आयै मानोसै ओंखाम उखैलायै माथो जादो जायाखै मा जानो जेबो जायाखै दहाय एसे बेलासियावसो जादोंना आयै बेखायनो उखैनाय मोनाखै जोंबो आरो गोबावबो जाबोबाय आरोथ' मा बुंनो आबा मा बुंबावनो जाबायदि प्रब्लेम जादोंमोन दसेनो हाबाब आंहासो एकदम हां थोनो थोनो मोनलायदोंमोन राइट आयै आंबो बेबायदिनो मोनगासिनो What do you mean? नोंहालाय मानो मोननांगौ आंनि बाथ्राखौसो बुंदो जे दासो घटना जादो बेखौसो रायलायदोंमोन आं ओमफ्राय नोंलाय मिथिदोंना मिथियाखै मोनथिनो नाथाय माखौ आयै मा जादों होनदों आयै ओमफ्राय सोरखौ नाया नोंसोरो बहा थाङामोन आंथ' थांदोंमोन र' मोनसे खामानियाव ओमफ्राय नोंलाय बहाथो थाङामोन आबा आंथ' बुंनोबो हालाना दा सनाजों लोगो थांदोंमोन इदि जादों होननानै बहा थाङामोन होनदों आङो हरसेमानि फन मोनसेखौनो हरनो हाला नोङो बिमानो ओजों सिन्था जालायलाङो बिमाया हो बहा थांदों मा खालामहैदों मा खारनाव थांदों हो मानो फैनो हायासै न'आव आरे खेबसेथ' फन हरनो हायोमोन आबा मोनथिगौ आयै मा मोनथिगौ बेलाय ओरैनो हरनानै बुं आंनि सोंनायनि फिना होग्रा आबा बहा थाङामोन होनगासिनो आङो एखनबा समावथ' नों खिन्थालाङो हो आइम सरि आयै What sorry हो आबा माने लोगोनाव थांदोंमोन आरोना आयै एसे मोनाबाय अखाबो हाबाय बोथोर गाज्रि जाबायना आच्छा ओमफ्राय फन मोनसे हरबा मा जायोमोन फना गोग्लैनानै बायदों आयै लामायाव अन्थायाव नांनानै मा बेखायनो रावनोबो खबरबो हरनो हायासै आङो नोंना फना गाज्रि जाबाय लोगोनि फनालाय माथो जाखो नोंथ' लोगोनावसो थांदो बेनाबो फनानो बेनाबो बेटरियानो थायाना अखा हानाय ओमफ्राय कारेन्टबो गैया जायासै दे ओमफ्राय सोर लोगोनावसो थांना थाहैयामोन सोर लोगो माने मा नामानो गोसोआव फैयासैलै नोंथ' नोंनि लोगोफोरखौथ' आं मिथिखायो माखासे मानि सनाराममोनलै आयै सनाराम औ एसे बोथोर गाज्रि जाबायना आयै इमारजेन्सि दंमोन थांबाय हायासै फैनो आच्छा दे ओमफ्राय माथो खालामबाय थाया रायलायबाय थाबाय औ आयै रायलायबाय बेबायदिनो एसे खोथा बेबायदिनो जायो आबा रायलाय बिमाफोरखौथ' गोसोखाङा लोगोजों बेबायदि रायलायहैनानै बोथोर गाज्रि मोनथिया मा मोनथिया बिमानो न'आव माबानो मोनथिया फन गाज्रि जानायाव जों माबानो बेबायदि खालामबावनांगौथ' थांनानै लायगोन नोमाया नोंखौ
दे जालाय बेबायदि दिनैनिफ्राय जानोबो मोनला बे लोगोन बिराद अख्रा आब्रा जाबायना मानसिया आंखौ एकदम हर थालांदो सानसोरां होनबाय थाबायना ए थ' गोबावनिफ्राय लोगो मोननाय दिनै खनसे थालांदोरा होननायखाय थाबबायलै आं आयै जाबायसै दे बेबायदि लोगोनाव थांनानै नोङो ओरैफोरखौथ' लायाखै निसा माबा जौफोरखौ लांनानै रुमफोराव लोंहैयाखैथ' नङालै आयै आं बेबायदि जौ लोंहैयाखैलै आंनो मा जादोंमोन आं सोरांबासो मिथिदोंना आयै नङाबाथ' फैगौमोन दे हामबायसै आरो नों मिथिगौना आबा नोमादै माइया जिबायदि गन्डगल खालामबायहाय दसेनो मा गन्डगल खालामलायखो बेलाय आयै नोंखौसो माबा बुंफैदों बेलाय ना मेहेर आरो हाथरखिखौसो माबा खालामलायबाय नामा आयै नोंना सिगांनि बायदि थाब हामफिनदो ओमफ्रायथ' आंजों नों नांलायनांगौ ना नङाबा आंखौसो रायबाय थानांगौ दे जेनेबा नों आंनि बेस्टिसो ना नों गैयाबा आं मोजां मोनथारनाय नङाना ओमफ्रायथ' थेख्ला औलै आब' दाबो मोजां रायलायबावाखैसो आया रायलायगोन र' थेख्ला नायल' थाबैनो एकदम स्ट्रं जाफिनखागोन जोंहा मोजां मोनालै ने आब' बोरैथो मोजां मोनगोन दे थेख्ला जोंहाथ' दंआनो जेर'नै नोंल' थाब मोजां जादे आयै ओमफ्रायथ' ना नों खामानि मावनो थिनबाबो मावगोन आङो चुनबो बेरायो आङो नोंखौ गारनानै आंबो थाङालै आब' ओं थेख्ला आया हामागौमानि ना जोंहा न'आवनो थानांगोनथ' दसे रेस्ट लाथ'थोंसै आया उनाव मोजां हामथारबा रायलायबाय थागोन आङो आंथ' ना जोबोद गिबायसोमोन आयै नोंखौ माबा जाजानो नों बेयाव थांलाय थेख्ला आयंआ दहाय माबा लाबोदोंमोन मिथाइखौ जाहैदो एसे थां जानो बाथ'दों आङो थां नोंथ' ओंखामबो मोजां जायाखैनो जाहैदो थां नों माबा मोनसे जायोमोनबाथ' मा खालामगौमोन जों थेख्लाजों आंजों नाथाय ना जुलि मादैजों ओमफ्रायो मेहेरजों जोंखौ गोबां हेल्पबो खालामबायथ' आयै माया बायदिथ' गाज्रि मानसि दंखायोआनो नाथाय गाज्रिजों लोगोसे मोजां मानसिबो थामारो दे दाथ' थुनजुलिया मोजां मानसिफोरखौ माब्लाबाबो बावखाया दाथ' नों मोजां जाबायना ओमफ्राय आं गोसोआव जोबोद मोजां मोनबायलै आयै हजोंहाय नङाबा जि गिबाय थादोंमोन आं गाबनो ओंखारबाय थादों आंखौ नोंनि अपारेशन जानायावबो आंखौ फैयोलायथारा आं जि बुंबाय हजोंहाय आंहासो नोंखौ गिबाय थाबाय नोंखौ नायनोबो मोनासै नाथाय एबार गासिबो थिग जाफिनगोन ना आयै नों थाबैनो मोजां जाथारदो ओमफ्रायथ' नोंखौ खामानि मावथ'खाला आङो दाबो थुनथुलिनि गोसोआनो मोजां मोनथाराखै बोरैबा मोनथारदों बांसिननिफ्राय बांसिननो मोनथिया मानोबा फारसेथिंथ' मोनथिगौ प्रब्लेम्स दंथ'यो दा थुनथुलिनि जिउआव आरोथ' एसेबां गोरलै थांखानायबो नङा दां थेवबो नाजानांगोन अलवेज आंनि गोसोखौ हेपि लाखिनो दाथ' आइनि हालोदाबो गाज्रि ना ओमफ्राय थेख्लाबो दं नानि थुनथुलि औ बाजै माबा आंथ' ओंख्रिखौ आलु भाजा एवबाय आरो नोंदायाबो ओंखामखौनो जागोन जायासो बुंबाय माथो दालि संनोसै आङो मानो जाया जानांगौ बाजै जादो जों जमा जागोन ना मोनायाव ओंखामखौ जाथारनांगौ एसेबाबो हेद आंथ' हले जागोनलै बाजै नोंसोरबो जाफाजोब मिथिबाय जागोन दे आथ' नानि मा होनबावनो बाजै ओरैबायदि प्रब्लेम्स जाबायना आंथ' आइनि एसेबां इमारजेन्सियावबो आइजों थाफानो मोनबावासैसो थेंक्स अ लट नोंसोर गासिबो जायफोर आइनि बेबायदि समाव दङमोन नानि न'नि मानसिखौ थेंक्स बुंनोसै बेफोरलाय फाला बदलसो जेनेबा दिनै नोंनि न'खराव बेबायदि जादोंब्ला गाबोन जोंनिबो न'खराव माबा मोनसे जानो हागौ आथ' नोंसोरलाय जोंनिनो न'खरनि जाहैबाय अब्ला औ बाजै राइट नोंबो न'आव फैबाय मोजां मोनबाय आङो ओंखाय दायावनो नोंखौ बेफोरबायदि मादै माइयाबो आरो जानो हागौ बे गैयिफोरखौ नायनोनो हायादां मानसियानोहाय सोलायनो रोङा गोदोनिफ्रायनो बिदिनो बियो नाथाय नों सिन्था दा खालाम दे जों दङ ना गासैबो थिग जालांगोन बाजै ओमफ्राय अब्लाबो नोंसोरबो जोबोद खस्थ' मोनफानांबाय आंजों बेफोरखौ खस्थ'बालाय मा जादो न'निजों न'नि ओंख्रिखौ एसे माबा थाव सेरनांगौ दंबावोमोन थाथ' दे औ दे मिजिं दावदै होनो सामब्राम हानथिनायालाय हाबाय औ र' नै हागासिनो दे जाबायबा लाबो आयै
사 롱칸지만을ด้วยลงนู้นเนี่ย อาจจะถิกละ เนยพับ โทษด้วยทอดมึงไปดูมันเลย เราเนี่ยจะทางตรงจังด้วยสิพี่อุกแกบุญมาจ้าไปใจใจชาหนว่าเนี่ยใครอาร์มูเนี่ยว่าบ่าวชาหนอีสิข้ามันนี่ไทยฉันจะให้บาจากูเลยมือเนี่ยเบ๊บ้าถ้าฉันจะให้บาบุใจบอยบนดูใครนั่นเลยอัดบุจารีเบ๊อุกกับจ้าบุใจตัวอายุถึงตลินนี่จีไว้ตัวบิจิจ้าเธอไปพูดว่านักที่เบ๊บัจิพูดนักจีว่า problems ปะแกเจนน่ะโจมันเนี่ยน่าดึงหน้าไปเจอจะเบรกบุมารีนังก็หนึ่งอะไรหัวบัตเตอร์เนี่ยนี่จูบะเทวนังก็ว่า thanks พวกนังเงินตัวไปเจอจะชาไปก็ท่าไปนังก็จังหนูในมือนาบาบะนังมาบานุงาบาบามันจะได้หุดใครตัว problem ช่วยไปเจอแล้วปีนี้ช่วยเลยชินาบัตรทักนังเงินน่ะนังจะมาหนูฟิอาชิชันชิดังมาอันชันชิดังก็มิสคำดึงmaybe 사냥하고 당 나한테 맞아네 미아도 타이만 기야바 말라이 맞대 오마가 무쳐 찬치랑 아구바 찬네 찬 나와부 찬 나한테 정난고 타이마 정리릉아 흔들리긴 한 거지만 뭐가 갔네 비유 이건 마스모 산다고 마치 흔들리는 칼레랑아 गोसोफ्रावनो बायदि बायदि साननायबो फैलायलाङो उन्दुनो नों ओंखारा जेब्लायबो जिउआ गोजोनैनो थाबाय थागोन बेथ' नङाना माबा नङा माबा मोनसे प्रब्लेमा थाखाथारो गाबोन सोरांबानो आइनि बखिनाया सोरो जोंनि आइमोननावसो थांफिननो लुबैबायहां माला थांबावनो मोनबावगोन माथो हनै आं ओंखाम ओंख्रि संनाय जेबोखौनो जाया रावबो जेबां गोसो खुसियै संब्लाबो गैया सोर दुखु मोना जानो दे बयबो लुगैयोना जे बिहामजो गोदाननि संनायखौथ' जानो नांगौना बेहायथ' एकदम जुदासो ओमफ्रायो आइनि गोसोनि मैलाफोरानोथ' माला स्रां जाबावगोन दे बिहामजो आबा मेहेर आयु दासोलाय मानो गाबज्रिखो आइया आबा मेहेर ओजों फैनायसाय बिहामजो दरा खेवनाय ओइ मेहेर हनैहाय आइया गाबज्रिदों होनबाय ओइ मेहेर बिहामजो दसे फैथ'साय ओरै बाहेरायाव फैदों आं सानैखौबो ओइ मेहेर होनबाय खोनादोंना खोनायाखैरा ओइ आइया गाबज्रिदोंना हनै सिखारद' बाददे ओइ मेहेर उथि होनदों आं उथि मा डिस्टार्बरा आरो मोनागुना थोद आबा मेहेर दाबो फैबावाना थांगौ मोनागुना आरोबा मा बखिनांगौ दंबावो बेहा रायगासिगोन खोमा आरो माथो बाथारबायलै आङो होद माबा बुंबाय थानाय बेसे हरावबा लिंहरलायखो मोनथिया मालायबा मा काहानि दंबावो माबा द्रामा गैया बे बेखायनोथ' सानसेबो थानो होआलै थोद रागायासो मा मोनलांदों आरो मासदिनि मेहेरखौ एसे बखिनो मोनाबा माने उन्दुनो ओंखारा खोमालै बियो थांगौ थाङाबा बखिबाय थाखासिगोन बे मा जाखोब्रायो एसे हराव बेबायदि नोङो जोंखौ नोंहा माबाफोर रायलायनो दङबा गाबोन रायलायबानोथ' जायोमोन ना माने एसे हराव नों होख्राव लेंहरबाय जे नुबाय माबा मोनसे द्रामा खालामगोन बुंखादोंमोन ना आङो माथो जाखोबा मोजांसो मेहेर मा जादो बेबा मा सोंलायनांगौब्रा जोंखौनो रायखागोन बियो बिराद जाबायनो नाबा मिथिबायना बिराद एकदम दान होग्रा जादों नों मानसिफोरनो मिथिदो दानखौनो हरबाय थानोङो बयनोबो रानै हरबाय थानोङो जायनो बेनोनो हर मानो होनबा नोंहाथ' एकदम गोसोफ्रा गुवार जाथारबायना आबा ओमफ्राय मा जाखो आयै मानिथो दावराव जालायखो इउ नों सिरि था जों फिसाला आरो बिमानि गेजेराव हाबनाङा अथ' नोंनो खोथा लगायना होग्राया थोद आयै आच्छा माला नुवा नोङो बेबायदि बाथ्रा लगायना होनाय नंखायखौनो बे सिखाव मानसिखौ मानोथो हेल्प खालामखो नोंसोरलाय हो मा जाखादोंमोन जोंनि न'आव सिखाव खावनो फैनायखौ दिनै नोंनि थाखायनो सासे सिखाव मानसिया आजादि बेरायसिगोन ना आबा एकदम सिथा आयै बे थुनथुलिया सिखाव नंखायानोमोन आच्छा येस बेफोर गासिबो नंखाय जायखौ नों बुंबानो जागोन बेथ' नङाना फैगोन थुनथुलिनिबो टाइम फैगोन आरोथ' सैथोआ मा बेबो रोखा जाखागोन सानसे बेफोरखौ लानानै दावराव दा जाबाय दाथासै आयै
थुनथुलिया जोबोद मोजां मानसिसो नों बेखौ बिब्दि दा बुंसै जाय गावनि बिमा माने आंखौ नोंसोरो सापर्ट खालामनो लागि बै माबा सिखाव मानसिखौसो एकदम सापर्ट खालामगासिनो बे जुलिजों लोगो नाङै नोंनि असे बिमाखौनो बावगारबाय आबा सिनायनो रोंला सोर गदाय सोर असे बेफोरखौनो बावजोब्बाय खोथाया बिब्दि नङा गोनां गुना दावराव जानो बाबायलै आङो आंबो नागाराथ' आबा नंखाय बाखाय नों खेसे गेलेलायबावनो नागिरदो बे हिनजावनि थाखाय सोर बिलाय सोर नङा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया जायखिया आं सैथो मानसिजोंसो लोगो जादो जायनि थाखाय नोंबाबो ना आं फावसायालै आं फावसाया आं नोंजों लोगो जानो हाथारा आयै मानोना नोंनि बुंनाया सैथो नङा गथ' आयै हामाना बेफोरबायदि हामनाय हामि बेफोरखौ आं जेबो मिथिया नाथाय नोंसोर आंनि न'आव थानाय एसे दुगा दुगिहाय हाबाब ओइ आयै लाब गैयाथ' जेबो लाब गैया एहेरा थेवबो नोंजों लोगो जाया नों आंखौ जायखि बुवानो मानो एहेरजों आङो थुनथुलिजोंसो लोगो जागोन आं मा खालाम नोंलाय आरो बे एक नाम्बार सिखावसो मिथिदो गथ' बेजों लोगो दाजाखा नङा एबाराव नाथ' मेहेर हाथरखि ओरैबायदि सासेखौ फासायलायबाय मा होनबावनो आबा बिनिनो थांलाय फैलाय जागासिनोमोन खथ'बानो नोंहा आरो जेबो फात्ताखौनो गैया आं दसेल'सो गैयामोन माथो जालाबायखो आयै आरो बेथ' बे फारसेथिंजायनो इलिसा मोनाबो मिजिं मोनाबो हस्पिटालाव खारलागासिनो हर गेजेरनिफ्रायनो खथ' दावराव मानि दावराव जाखो आयै इलिसा आगैया मोजांथ' दंना मिजिङा दंनायाथ' बिस्रालाय जेबो जायाखै हामजे बिस्रानि न'खरनि मानसियासो दंहैयोना खथ' अपारेसन जालायदों ओजों फैसाबो थोआनो माबा आं हरब्रबबाय नाथाय सोर मा जादों आयै सोर मा जादों मादै माया सोरखौबा फासायदों इलिसा मोनहा हस्पिटालाव अपारेसन फारसेथिं मा जामारदों आयै आंलाय सानदोंमोन नों मिथिखायोसो नामा मानोना जाया प्रब्लेम जादों बेथ' नोंनिनो लोगो आबा आंनि लोगो सोरथो बेलाय आरो बे माइयालाय मा खालामदों माइया थुनथुलिखौ सिखावनि दायाव थानायाव हरदोंमोन आबा थुनथुलिखौ सिखावनि दायाव थानायाव मा बुंदों नों आयै मा बेफोरलाय बेनो सैथो आबा आरो फारसेथिं थुनथुलि बिमायाबो हस्पिटालाव खथ' सिरियास जादों ओजों हार्टनि प्रब्लेम खर'नि अपारेसन मा औ नों जेबो मिथिमारा बिदिबा थुनथुलि सिखाव माने बेबायदि बिमाया अपारेसन माबोरै बिदि जानो मोनखो आयै माबोरै औ आबा बिनिनो खथ' ओजों दावराव बिनिफ्राय बिदिनो माबा मोनसे बेबस्था खालामनानैसो माबा मोनसे जाबाय नै दा थुनथुलिया बिदिबा एसे गिदिर प्रब्लेमाव दंमोन आयै आरो आं जेबोखौनो मोनथियाखै औ आबा माने थुनथुलिखौ बेबायदि सिखावनि दायाव आयै माथो होनबावनो नङा आबा सान हा मा जालाबायखोसै आंलाय खिन्थाबाय ओमफ्राय हा खोनानालाय माथो जालाबायखो एसेबां बेबायदि जाना दंमोन आरो आं जेबोखौनो मोनथियासै दान थांगोन आं जि जायो जागोन अके होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै जों थांथोंसैलाय ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडाव अब्ला बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअआ एसे गुसुं जाबाय औ जेबो नङा अब्लाबोथ' जों लाबोबायना माने खायसे आरोना लोगोफोर नेना थायो नालाय बेखायनो गोसा रायलायाबानो खोनालालै लोगोफोर माने अखायाबो एसे जाव हाथारबायना दे होमबा बयनिसिमबो बाय बाय गोजोन हर बयनिसिमबो ओमफ्राय गोजोन फुंबिलि दे जायफोर फुङाव नायगोन बाय बाय ओमफ्राय जोंहा सानजों फैफिनसैलाय ना औथ' आरो सना बे हिनजाव नांगौ दाला नों आंनि सिगाङाव दानथ'जोबगोन आं नङाबा नांगौथाय नों आंखौ सान्दि बुं आरो हांगार बुं जि गोसो बेखौनो बुं मिथिदो थेवबो सना दा बुं आंखौ अके बाय बाय लोगोफोर